खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 16 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि फालांगिनि थाखाय दावबायनांनो हागौ। खामानिफोरखौ मावनानै लानायाव हेंथा फैगोन। जेंनाजों साना बारलांगोन। वृष राशि बेसेन गोसा मुवा बेसाद मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय मोनगोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। मिथुन राशि गावनि बेसेन गोनां धोन खोमानो हागौ। नखरनि सुबुंफोरजों सोंखारि जागोन। लाजिफोनां जानो हागौ। कर्कट राशि खामानि मावनो गोख्रों बोलो मोनगोन। रां रुफा आरजिनानै लानो हागोन। माइनाव फैगोन नखराव। सिंह राशि गोसोआव गोजोन गैयै जागोन। जेंनाफोरजों सहायनो गोनां जागोन। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। कन्या राशि नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन। नखरनि गिलिर बिबान लानो गोनां जानो हागौ। बिदा फंबायनिफ्राय मोजां बान्था मोनगोन। तुला राशि मोजां खामानि आखायाव फैगोन। गिदिर सुबुंफोरजों खामानि मावफानो खाबु मोनगोन। गुबुनफोरनिफ्राय गोबां सोलोंनो हागोन। वृश्चिक राशि फालांगिरिफोरा दानाय लुनायनि बिथिङावबो खामानि मावनो हागोन। रां रुफा आरजिनानै लानो हानायनि आसा दङ। मुखुबजों साना बारलांगोन। धनु राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जाब्रबथाय जानो हागौ। मकर राशि जिउनि दावहायाव देरहानाय मोनगोन। नखराव रंजा गोजोन थानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनानै थानो हागोन। कुम्भ राशि नखराव सुखु फैगोन। बिमा बिफानि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। साना रंजानायजों बारलांगोन। मीन राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। गोबाव समनि बाथ्राफोरखौ गोसोखांगोन। उसुखुथु मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।